गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं खुलुमबाय। औ नंगौ, जोंहा कभिडनि जा महामारी बेनि थाखाय गोबां दिन माने गोबां बोसोर जोङो मानासखौ मोजाङै अपेन खालामना होनो हायाखैमोन दावबायारिफोरनि थाखाय। नाथाय दिनै जोंहा खोब मोजां मोनसे दिन। कभिडआ एसे माने खमायलांनायनि थाखाय जोंखौ माने पारमिसन होदों गभर्नमेन्टआ। बेनि थाखायनो दिनै जोंनि मानासखौ दिनै अपेन खालामना होनाय जाबाय अलरेडि। दिनैनिफ्राय गासिबो माने हाबनो हासिगोन मानासाव। दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा आलासि महरै जोंनिनो फरेस्टनि EM बिथां रन्जित बसुमतारी बिथां सारा फैदों। आरो बेजों लोगोसेनो जा ससियेल वेलफेयारनि EM गौतम सार बिथाङा फैदों। आरोबाव जोंनिनो CSD अनुराग सिं सार बिथाङाबो फैदों। बिथांमोना ज'है दिनैनि गेटखौ अपेन खालामनानै होनाय जादों। दिनैनि बेखेवनायजों लोगोसे नोंथाङा बे बागाननिनो सासे रेन्जार हिसाबै मा फोरमायनो सानो? आं जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबां दिननि उनाव दिनैनिफ्राय गोबां दावबायारिफोरा हाबनो हासिगोन। गोबां जोंखौ सोंगासिनो दङमोन माला खेवगोन माला बेखेवगोन मानासखौ होननानै। नाथाय आं वेलकाम खालामदों। जिखिनि दावबायारि दङ जोंनि लकेलनि बा जोंनि स्टेटनि गेजेराव बा बाहेरनि दावबायारिफोरखौ आं वेलकाम खालामदों। नोंथांमोना फैनो हासिगोन दिनैनिफ्राय। थानाय जानाय नोंथांमोना नांगौ बायदि सुबिदाखौ मोनखागोन। लज दंखायो, एग्रे बेग्रे लज दङ, गोसोबायदि थानो हागोन। आरो सिकिउरिटिनि बेलायावबो जेबो गोनो गोथो जानाय नङा, मोजां जागोन। आं बेखौ सासे भुयाबारि रेन्जनि इनचार्ज जानानै आं खावलायबाय। लोगोसे बे हाबलाय ओंखारलायखौथ' जेनेबा दावबायारिफोरनि थाखाय दावबायनो थाखाय खाबुखौ होबाय। बे बिथिङाव कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै नोंथांमोना माबाफोर नेमखान्थि खाना होगोन नामा? औ, बे नंगौ। बे नेमखान्थि एक्सुवेलि जों खानाय नङा, बेखौ जोंहा गोजौनिफ्रायनो हरखानाय। जोंहा प्रट'कलनि किसुमान दङ, कभिडनि सायाव प्रट'कल दङ। नै बेखौ मानिनानै जोंनि दावबायारिफोराबो सोलिनांगोन। जि कभिड जि टेस्ट नायनाय नैबे टेस्टखौ फार्स्ट बा सेकेन्ड बे सार्टिफिकेटखौ लाबोफानांगोन। बेनिफ्राय मेनलि जिखिनि प्रट'कल दङ किसुमान मेनलि बेखौथ' लाबोखानांगोनानो। बेनिफ्राय जोंहा बेवहाय गेटआव बुंना होनाय जागोन किसुमान प्रट'कलखौ। बेफोरखौ माने मावबानो माने हाबनो हागोन जोंनियाव मोजाङै। औ, बेथ' थाखागोन, मास्कआथ' थाखागोन। प्लास आरो बे सार्टिफिकेटआ थागोन। आरो बेनिफ्रायबो किसुमान मोननैसो बुस्थु थाबावगोन, बेखौ जों गेटआव बुंनानै होनाय जागोन। अब्ला बिथांमोना बेखौ मावनानै हाबनो हागोन।